हेलो लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबावबाय तो लोगोफोर दायो जोङो थांगासिनो दं धेमाजिनि सिमेन चपरि आरो नैबे ब्रिजआ जाहैबाय बगिबिल ब्रिज मानि थाखाय थांदों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो मिथिगोन जोङो फुङावनो ओंखारबोदोंमोन नाथाय बे बगिबिल ब्रिजसिम सफैनायावनो जोङो मोनाबाय दायो 7टासो जाबाय ओमफ्राय जोङो थांनानै दा हर थाहैगोन प्रग्रामा गाबोनसो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिगोन आरो लेट्स गो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै गुड मर्निं गाइस मैया मोनानानै जोङो उन्दुफैबाय ओमफ्राय दा नै बिसिनाव थादोंमोन जोङो बेनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बे खाथियावनो दङ ओरैजाय प्रग्राम जागोन जायगाया बेसिम थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना दिन्थिनोसै नोंथांमोना बयबो मिथिखानो जानांगौ दिनै 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै थैनाय सान बेखौ बेवहाय फालिनो नागिरदों आरो BKWC नि बिबानगिरिफोरा आरो लोगोसे सिमेन चपरिनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव माने बेवहाय खुंनो लाहार फाहार लागासिनो दङ बे सानखौ आरो दा बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो नाजानोसै दिनै मा जायो मैयाथ' जेबो देखायबोनो हायासै आङो डाइरेक्ट फैनानै उन्दुफैबायल' मोनाबोबाय नालाय दिनै नायलांदो दिनैनि साना बोरै थाङो जोंना सासेया केमेरा लाग्रा नैजानो जादों प्रग्रामा मानसिबो गैथ'वा दाबो जिरायबाय ओमफ्राय जिरायखांनानै दायो प्रग्रामा जाहांबाय प्रग्रामा स्टार्ट जाबाय नै सफैजोब्बाय मानसिफ्रा बारा मानसि गैया जिहेथु दा COVID-19 एसे सोलिगासिनो दं बेखायनो मानसिफोर बारा जायाखै खाथिसिम थांसै ओमफ्राय हाबाफारिफोरखौ दिन्थिलांबाय थानोसै बे जोबखांनानै आरो गुबुन मोनसे प्रग्राम दंबावो बेखौबो दिन्थिगोन आङो बे सिमांनि फिथाइ बायदियै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोनोम जाबाय दा बिथांनिनो दिनै थैनाय सान सिगां जोंनि चेयारमेन बिथांखौ गुसुं बिबुंथि लाखिनो थाखाय खावलाय गाहाय मावखुलिनि लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 31 थैनाय सान खुंनायनि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंनि डिपुटि चेयारमेन मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिनोद बसुमतारी प्रदीप स्वर्गियारी बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हाबावनाय गुबुन आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय जिल्ला आबोबनि दैदेनगिरि बिथांमोन बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोन धेमाजि जिल्लानि गासैबो सानसुमै आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि जानानै आं बेनि हाबाफारिया जोब्बाय दायो जोङो थांगोन बै आरो गुबुन मोनसे हाबाफारियाव नैबे जोबनानै थांबाय ओमफ्राय दायो दङनो केसेट बेखेवनाय हाबाफारि दङ BKWC नि चिफ बिथाङा लिरनाय माखासे मेथाइफोरखौ दिनै बेखेवनाय जागोन दा जों बेयाव थांनि सान्दुंआ बिराद गोसाथार बाब ओरै गोलोमजोब्बाय बेनिफ्राय थांनानै बै प्रग्रामखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै जों गारिखौ लानानै ओंखारबोखाबाय बिसानिफ्राय दा जोङो माने बे प्रग्रामा जोब्बानो बेनिफ्राय डाइरेक्ट ओंखारलांखाबोनोसै आरोना न'आव ओंखारबोखाबाय ओंखामबो उखैबाय फुंनिफ्राय दाबो जेबो मोनजायाखै दा बेयाव थांनानै मोनजागोना मोनजाया नायनोसै लामा बानायगासिनो दङ लामा ना न' लामायानो ना लामा बानायदों ड्रेन बानायगासिनो जाम्फै दै थांग्रा लामा जों मेन हाइवेनिफ्राय एसे सिङाव हाबनानै दंफैयोमोन ओंखायनो लामाखौ दिन्थिबाय आङो एसे बबेहाय दंहैयोमोन सोरबाफोर मिथियो ओरैबायदि गरमखाना दासो एसे थान्दा नांहांदों गारि सिङाव जिरायनानैसो हाबाफारिया बैयाव दङ प्रग्रामफ्रा
मानसि सानसि गैथ'वा दायो जों ओरैजाय एसे बेरायना फैनोसै मानसि गैथ'वा बेखायनो एसे ओरै दखान सखान दङ ना बेखौ नायना फैनोसै मैया मोनायाव सफैनानै बेरायनो मोनाखै जेबो जायगाखौ नुवाखै ओंखायनो दा बिदि एसे नायना लानोसै फैनानै ओंखाम जाफैनोसै नावबा ओंखाम आन्दायगोन सोरबा ओंखाम जाहोगासिनो दंबो जानो हागौ ना दायो नै मेन लामाखौ सफैबाय मेन लामा ओजों राइट साइडआव थांबा अबाव मोनहैयोथाय जनाय ना मा मोनहैयो होनदोंमोनलाय जनाय जों ओजों लेफ्ट साइडआव थांसै दखान नागिरनोसै एसे ओरै थांबाथाय सिला फोथार नामा जों ओइथिंजाय थांनो हायो आरो आंबो मिथिबायदि जाबावबाय बेजोंनो फैनानै जायगाफोरखौ दिन्थिनानै होनोसै आं नोंथांमोननोबो जाय फैयाखै नायना लादो बेनो सिमेन सापरि बेजोंथ' स्टेसन हाबलाङो खोमा ना बैजोंथ' स्टेसन हाबलाङो खोमा जानो आं मिथियालै स्टेसन आंबो खनसेल' थांफेरदों स्टेसनाव खेबसे फैनायाव बिहुदलि नै अट' पार्किं कार पार्किं नै बेजोंनो स्टेसन थाङो खोमालै दखान बेरायना फैबाय जों एसे जायगा नायना फैबाय नायाखै दखानसिमल' थांदों ओरैनो ओमफ्राय नै जायगायाव सफैफिनबाय जोङो प्रग्रामा स्टार्ट जाथ'वाखै ओंखाम जाहोदों ना मादों नायनोसै दायो प्रग्राम जाथ'वाखै होमबाबो आलासिफ्रा फैजोब्बाय फ्रायानो ओंखाम जाहोगोरगोन नामा बेयो एक्स BLT नि अफिस बेयाव लादों प्रग्रामखौ बेयाव मा दंथाय बेयाव मा ओंखाम जाग्रा नामा बेयाव मिटिं जाग्रा जोङो जोंनि हाबाफारिखौ दसे समनि उनावनो जागायनोसै दायो आलासिफ्रा गासैबो सफैजोब्बाय ओमफ्राय हाबाफारिखौ जागायनो थाखाय थाग थियारि बानायगासिनो दङ ओमफ्राय नै बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों मुंदांखा थुनलाइगिरि टेगर आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सोरगोयारि बजेन्द्र कुमार ब्रह्मनि मुङै बिबार बावनाय आरो आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ आरो बिथांनि गोसोखांथियावनो मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारीनि सुजुनाय मेथाइनि केसेटखौ दान्दिसे समनि उनावनो बेखेवनाय जागोन दायो बे बिबार बावनाय हाबाफारिखौ जागायजेनगासिनो दङ आरो दायो सोलिबाय थानाय हाबाफारिखौ मान होनानै गासैबो आलासि बिथांमोनहा सारियै गसंजोब्बाय बे समाव दायो फुंजा मोसाहारिया मेथाइ खननो थाग थियारि जागासिनो दङ फुंजा मोसाहारिया दा खननो नागिरनाय मेथाइया दसे समनि उनाव बेखेवनो गोनां केसेटआवसो दङमोन नाथाय बिथाङा दायो जोंनि सिगाङाव खननानै दिन्थिग्रोसिगोन आरो एबा खोनासंहोसिगोन थ' नोंथांमोना मेथाइखौ खोनासंग्रोदो
जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो जाबाय खावलायनाय जाबाय दा बिथांमोननि उनाव आं जोंनि EM फंबाय प्रदीप सरगियारि बिथांखौ गावनि सिनायथि लानो खावलायबाय जोंहा दायो बे समाव हाबाफारिया सोलिगासिनो दङ ओमफ्राय बेनि गेजेराव नै जोंनो जानो थाखाय काजु बादाम आपेल लोगोसे आंगुर होफैग्रोबाय मानो होनबा फुंनिफ्राय रावबो जेबो जायाखैमोन नालाय बयबो उखैजोब्बायमोन आंथ' बिराद उखैखाबायमोन ओंखाम ओंख्रिया जाथ'वाखैनो संनाय खावनाया जाथ'वाखै एसे स्पेसियेल आइटेमफोर दङ खोमा बेखायनो संनाय खावनाया गोबाव फाइनेलि लोगोफोर केसेट बेखेवनाय हाबाफारिया जागायबाय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो केसेट बेखेवनायखौ थ' फाइनेलि केसेट बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय दायो बे केसेटआव थानाय फुंजा मोसाहारिनि आरो गुबुन मोनसे मेथाइखौ नोंथांमोननो खोनासंहोबावनोसै लोगोफोर नै खोनासंदो बे समाव दायो आङो गासैबो मेथाइफोरखौ खोनासंहोजोबला मानो होनबा मेथाइखौ खोनासंहोजोबनांगौ जायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन नोंथांमोना उननि समफोराव मेथाइफोरखौ मोनोब्ला गासैखौबो खोनासंजोबनो नाजा मोनफ्रोमबो मेथाइफ्रानो जोबोद ओंथि गोनां लोगोसे खनगिरि बिथांमोनहाबो जोबोद मिलौदो गारां होननानै मेथाइफोरखौ रोजाबदों नोंथांमोना खोनासङोब्ला निस्सय मोजां मोनगोन नै दायो बे समाव रोजाबगिरि बिथांमोनखौ सिनायथि होगासिनो दं केसेटआव जाय जाय रोजाबदोंमोन बे समाव नै फुंजा मोसाहारिखौ सिनायथि होग्रोबाय बेनि उनाव गासैबो रोजाबगिरिखौ फारि फारि सिनायथि होलांबाय थादों बिबुंसार गयारि साबायखर बिथांनिसिमबो बे ओनसोलनि मुंदांखा खनगिरि आसामनि इला ब्रह्म बिथांनिखौ खोनासंनाय जाथोंसै फुंजा एबार बिथांनि बेखौल' औ बेनिफ्राय जोंहा सासे बेनिफ्राय गेरेमसा बर' बे समाव केसेट बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आलासि बिथांमोनखौ बिबुंथि लाखिहोबाय थादों धेमाजि जिल्लानि सानसुमै गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय आरो मोजां मोननो सिबिनाय आं बेखौ जासिहरबाय जोबोद गोजोनदों आरो गोग्गाथाव मोनसे रादाब सानबोदोंमोन बै बाथ्राखौनो हयथ' बिथाङा दिनै खन्थाइनि गेजेरजों हयथ' मेथाइनि गेजेरजों दिनै बिथाङा बेरखांहोनो हादों आरो गोग्गानाय मोनो आरो आं नैबे समाव लोगोफोर प्रग्रामफोरा जोब्बाय गासैबो प्रग्राम जोब्बाय ओमफ्राय केसेट बेखेवनायाबो जोब्बाय जोंबो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा नैबे नै जिरायगासिनो दं नैबाव BLD अफिसाव एक्स BLD अफिसाव आरो बेयावनो जादों नालाय प्रग्रामा ना गारियाव अयथासार दुंखावबाय खोमा ओरैबायदि सान्दुंखाना लोगोफोर दायो थांसै बेनिफ्राय बगिबिलखौ दिन्थिनोसै एसे दिन्थिनानै ओमफ्राय फोजोबनोसै भिडिअखौ जोबोद गरमथार जेन थेन प्रग्रामा थांबाय जोब्बाय नेक्स्ट टाइम फैबावोबा मोजां दिन्थिनो नाजानोसै दा माने समानो थोआखै ओरैबायदि माने हाखु दाखु फैदों आरो प्रग्रामा बिराद फुङावनो दंमोन नालाय ओंखायनो जेरावबो बेरायनो मोनाखिसै नेक्स्ट टाइम फैबाथाय मोजाङै दिन्थिनो नाजागोन आङो थ' दिनैनि बे भिडिअआ बोरै जाखो मिथिला एक्सट्रा बगिबिल दालांखौ खेबसे दिन्थिनानै फोजोबनोसै आरो हराव दिन्थिनाय जादोंमोन नालाय दा सानाव दिन्थिनोसै रुक' जारा बगिबिलखौ नायनायनि सिगां नैबे सिमेन्ट दैमाखौ नायना लाग्रोदो लोगोफोर ओरैबायदि फैनो गोसोमोन आं बेखौ नायफैनो गोसोमोन दहाय फुङाव फैनो होनैनो थालांबाय आरो दिनै फुङाव ओरैबायदि टाइम मोन्दोंमोन फैनो थाखाय नाथाय मिलायथाराखिसै नेक्स्ट टाइम फैबा नायफैथारगोन आङो बे दैमाखौ आरो
थ' नै लामाफोरानो लोगोफोर ओरैबायदि हाइ फाइखायना गाखावबाय था टेनसनानो गैया फाइनेलि আহিপালো बगिबिल लोगोफोर मैया खोमसियाव नायदोंमोन दिनै स्राङाव नायदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बोरै जाखो जाया कमेन्ट खालामना खोन्थादो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अल खालामना लादो गुबुन मोनसे भिडिअआव फिन लोगो मोनफिननाय आसायै दिनैनि थाखाय बिदाय लानोसै लोगोफोर बाय बाय